खाफांनि खानाय तंजाबायनाय किचिंराव ताखुबुखुराव नारो जतनो अ लांमानि खरां पान्दावो खाकुफुरबाय सुब्राय जिसुनि मुङै लामसुकजावो हामबाय रोजावो नरो पान्दाव फाय मानजाक फायमानि बागै जों पयतखलाय नरो साब्रुम खानाय दङ हनै जोंनो कक्टुन सुइबाय जादि जों नरनि कक्टुन नायसिं दङ नरनि कक्टुन मानख्लाय जों बेलायखिनो खाकसांगो तै नरवो जिनि कक्टुन मानानो फायदि सुरि लायग्राना जिनि आफा ननो जों बेलायखिनो हामबाय मारवो निनि खायरक मनि जारि जों तेवैसा अ जरावो ननो खुलुमनानै निनि कक खानानै जरा मानफिका जिनि आफा जिनि दफानो नों खायरक जासिदि गुसुं आसोक जों मनागमाव कप्रमैनाय सुमसक खलाय फैलेमानि दामुं सित्रा सामुं सित्रा तांलाय फैलेमानि सिनि बसं सुमै थांखा नखुं सुमै थांखा सिनि हा सुमै थांखा सुब्राय निनि थैकथारनि जारि अमतिरंनो नरि खिबिसनि नाकार सिरि जोंनो बावगै थांसिदि हायखलाय जोंनो ताल खलायै निनि पहरो निनि लाम कथारो याक्तलै तिसदि खानाय तंजानाय खाफानि किचिंराव ताखुबुखुरनो ते बरनि नखुंगो बरनि बसंगो आफा नों निनि हाम्मारि रख्लायदि तै निनि बुसाराव नैनाय नों सनामै नासिदि निनि मुंमै सानो आमेन तै yung tormani yagulo हामबाय बाय खाफुर मुंनि मुइ बारक नाहनैनाय कायसा बारक थाय सिनामखा तै नवा बिहि बसला सं सेम हाम जेफो तै बरकनि बिहिक सं जत चर खे बासालायजाक नवा खेबा मुइ तानानि हनैने आरो थांजावो हायख्लाय बरक गायतनो हामबाय रलायखा खाफुर मुं फुनुलायखा मुइ तानै खुलुमलायखा थिनि बररावबो ताव फानो मुइ तानैनो मताय आतायरनो खुलुमो फियाबा मताय आतायनो से खुलुमो मतायरनि मतायनो खेखौसो खुलुमया आरो से फेललाय मानिखे काय तोरंखा मतायरगनि सुदासे मताय सिनि थानि ओ सिसि मांसि दै पद्रे पर हामुं सिनिया मताय हामयारक नखे जों मताय नैनि चिनि थानिके बरक मताय फियाबा बरकनि सुदासे मताय हिंतंखौ बंगा कायतर आ कायतरनो जोंनो बनो कसलखे तागो मतायरकनि साइसे जोंनो काहाम कुखे तागजाक आबनि बागैनाय जों मतायरनो किरिना नांया बरिनाबो नांया जोंनो तागनाय जोंनो कसल चिनि आफा कायतर नखायं बाय हायं न तागनाय कायतरनो से जों खुलुमथाय दंगो बनि तागजाक मानैरकनो कफ्रमै खुलुमयाय बनो से खुलुमनानै गलायो नवा रुंतरनि अंखरै तैतरफ्र आसोक जत थैलाय तंफ्र बरकनो फियावमानि बागै माथांमानि बागै रुंतरनि अंखरमानि लगे लगेनो मुइ तानै कायतरनो हामबाय बाय खाफुर मुं फनुखा याफारखा भिक बुसा जत कुथुमलायनाय नायदि जों चिनि नुखुङो जों बाहाके तंलाय जों हिक सा रगनो थुमै सुख थाय रगनो थुमै बाल खलायनाय कायतरनो खुदु खुलुमलाय कायतरनो बदे बरिलाय बनो हामबाय देरलाय खानाय तंजानाय खाफांनि किचिंराव ताखुबुखुराव नरनि नगले बाहाय कायतरनो खु खुलुमलाय हामबाय देरो अमहाय नवानि हायं थाय दङ नवानि नखुं आवबायनो कायतरनि बरकनि नखुं बरक कथारनि नखुं बरक कथारनि बसं हनिने हाजागो कायतर बरकनो हामारेरो रायसमुं नि रेमचुकुनि तांसाव परे खलाय जों नुगो कायतर नवाबाय बसला संनो हामारेरो माने कायतर साखा नरक बसं एलायदि हायुं न सपुंलायदि बोसारक मानानि बसं एरनानि बसं काहाम बोसा काहाम मानानिबो कायतरनि खुकफांनि हामारि नांगो जों बियां बियां रुतुग्याय कायतरनि थानिसे हामारि साना नांगो रायसमुं नि रेमसानि तांनै चिचारो कायतर आदमनो ओ हामारि न रमानि हिमबा आदमनि मलो तंमाहाय नवानि मलो
amti karikha hayungo bebak salai jagi thangkha adomno tagna sakang kaitor o hayungno belai khe mal mata bufang wafang toksa tongmuli tui horbai bo sajogui tongmani podre pot sam rok jabra rok mal mata rok toksa tongmuli rok bai sanagui tongmani naitho ke khlaijak ulo se bo borok no tago adom no samung beri rekha bono hamari rei rekha hai khlainai kaitor baithangni samung no adom ni sakti tangroni naikha adom song asaina se kang no o hawo mal mata bai toksa tomli rok bai bufang wafang sam mui thai mai thai rok bai thaiblong rok bai bebak masangjak abo laiboma sekang eba ulo phano ngui mano abo no chang salaina tei thanglia noani jorao khe naidi mal mata toksa tomuli ma safano krikha bufang wafang fangsafano krikha jabra bobra sam mui kathang thai kathang toksa tomuli mungsafano krikha sap tuyo sogui thangbaikha tuyo kalagui thibaikha noani bihik busarok tei borong toro dai narakmani mal matarok toksa tomli rok simmi se tongroksu hayung ma nang sring srok bakha kham sre sre klainai bakha khama singsa mung sapana kri glang glang thung krikha adom ni sago ke thung tongo noa ni sago ke thung krikha nok kaham rok krikha thung sap nok khambai prukhe nok phangni bukha bomti hayengkhna sini nok khampro ang ha hu nukhliya nok ha bu nukhsalia haino kobor hai bonana ngei mathangkha khabar angsrosro ngei tongo bukha khamjak ama hainongkhna noa ayang yung na ke kebo krikha masamangni mal matarok toksa tomli rok hai himlaijak samung rotuk lai mungsa sajanai bo krikha harpek mang joto kosok engke bihik baslasong khoroktham bahamje khoroktham asungno hayung kotorma o asungno tonglai jasu engke haifeno adom ni sago ase kabangma tongui ase kabangma manibo adom beba derarai khibma hai noa abti khlailia mungsa karini simi bo chengna nangphika bo haba hubani samung chengkha habani borok buskangni bisini bagui maisli khusli topongo dai narang mahai noa bo mal matarok no bojro ke dai narak mani nokha bisa talsa te salnei chisni yagulo noa hawo yapri khiklai phika asegni kamyong kotor rok borok kabangma kuplong hom ungjagrok bolong no mosangrei nukhung no mosangrei mal matarok toksa tomli rok aboroni khorang bai aseg yamrok yasak jagrok thongkrikha himba kaitor adam no takma disha tewaisa borok no te hayung no je tongkrui takphina hanai nailia kaitor chongkha noani bising tuino borok no ero fisnai noa malmata sobui narugmano aboroni bising tuino bo o hayung o toksa tomli malmatarok ero fisnai ni wansukha abo hai kheno chang hayung ko plung tabung nugo raisamung bijabni ramchokuni tangni simi tangsni wo chang porekhe saimano kaitor noa no naikol nai katal khlai chongkha
आदमनो सकांगो संगमानि पियाबा ताबुखे नवानो संखा जों खोनाखा मुइतानै बारकमा यागुलो काइतर नवाबाय केरं रायदा काइसा संगमानि ओ हायुंगो जे तंकरै नवानो नायकलना सामुं मा बेरजाखसिनाय काइतर बननो बेरै रोखा तै काइसा मकलो क्लाइमानिखे तैयुं तरना सकां बररक मैकथों थाइकथों रकनसे जाय तंबाय माने फियाबा तैयुं तरमा यागुलो खेनो काइतर नवानो साखा मैकथों थाइकथों रकनि लगेओ मुइहान बो सालायदि आ बो सालायदि तखान्द बो सालायदि हनिनै दागेखा इखे अरण्य संतामनु इंखे तैयुं तरना सकांखे मैकथों थाइकथों जानाय रक मांगनो आफ्रो बरक मैकथों थाइकथों रनो सालाय दङो माल मातारक ताबुफानो आबो हायखेनो सालाय दङ फियाबा तैयुं तरमानि यागुलो खेनो मुइहान तखान आहान रक सालायसदि नै दागे जाखा डॉक्टर मैगिनी ककनो मुइतमानो चालसा बोरै खरकसा फाइख्या बन्यारो मैकथों थाइकथों जामानो तैनाय सालायदे सालायता बोरै बेलायखे तंथुक जाखा फियाबा डॉक्टर मैगी साखा मैकथों चाक जानाय रक थाइकथों जानाय रक बर जत तैयुं तरफ्रक कलक बैख्या थै बैख्या फिया बाहान बथै जानाय रक बरक खेनो नवानि मलो बने रुंगो थाङै बैख्या आ बोरै बेलाय तंथुक जलिया बेलाय तंथुक जलिया फियाबा काइतर साखा थै तासादि होनैनाय बाहान चाइमानो थै तासादि थैनो सुई गाहाम खायनाय बाहान सिमि जादि मुइहान जादि हाइफानो खारुक मुंकरै खायनाय ताबु थादि बाक्सा बाक्सा तगरनो तत्रा मथरै बुथारो पुनरकनो तत्रा मथरै बुथारो खारुक मा करै खायनाय खारुक सुसु खायनाय बुथारो ताथारो सुथारो बायो फियाबा काइतर आबो हायखे ताखायदि होनै साओ खारुक दि नों जाफानो खारुक दि वाइसाबायनो थैखे थैथोन आमां सिमां हायना प्रा प्रा खायनाय ता खायदि अरन्य रेमसुकुनि तांबाओ जों नायखे किसा दरकku खाय मातंगो काइन बुफायं आबेलनो बुथारफ्रो काइतर बनो लगे लगेनो बुथालिया फिया बेलाय खेनो सातखा टेक्टो बिरमान रेखा बनो ताबुनि मलो जों नुगो आगि बाहायनो बाक्सा बाक्सा सातक जागबायखे एबा सामुंसाया तांगै समसक खायि मानजाखांखे बाक्सानबा तान्थारै बुथारो बाक्सानबा सुथारै बुथारो बाक्सानबा कतक सलरै बुथारो ताबुनि मलो खेबा कतक सलरै बुथारो बाक्साबा सिलाय बायफानो कगो एबा इलेक्ट्रिक चेयाराव फानो आसगरैनो बुथारि पायो अमन्ति रखे जों सामुं हामिया तांनाय रकनो बुथारो एबा सातगो आगे किरिजाग नातै खलायनाय जों सामुं हामियानो नरै खिबियो फियाबा आदमनि बुसला अक्रा कैन खेनो काइतर आबायके बुथारिया गैनाय बेलायके सातका बिरमान फनांखा टेक्ट मानखा batang tang dogo jeng raida kaiba nugo abuk belai ki krima singsa kaitor noa bai raida kaiba bo khlaikha te abono khlaine daika naikolna samung no belai dorokukhe bo romkha borok jefro baithang no naikolwane बाइथांनि नायकलमुं स्नामानो आफ्रुखे रायदा सामुंगो नांगानो बरकनो मा बुथारनाय तामने हनखे काइतर नआनो बसं एरथों हनै हामारि रेखा बरक एरसिनाय बरक हामियाबो आसुगनो
बासासिनाय बांसिनाय बरक एरखे बरक नाइकल फां नामै बुसै खालायनानै नांनाय सातकनानै नांनाय हामियानो मुथुबनानै दै दामरगनानै आबनो मथागनानै नांनाय सातगिया हनखे बुथारलायमुं उरुमुरु फुनांलायमुं दै थागलायफ्लायग्ला आबुनि बाङैनो आमति रायदा मातंनाय गायतर आवतिर बेबाग नवानो फोरोङै रोखा दाबुनि मलो बाक्सा बुक्सु हावो गिरिमा संसा खालायनाय सातक मंरक जों नुगुइ दंगो हायफानो बाक्सानो खे आसोक खोसि खालायलिया बुथार मंरक रोतर रसा जागै थांखा हायनो आलंगो सावै दंगो आसोक जरा ताबुक सावैखा बिहिक बोसानो तलाङै थाङैनाय सिरिं सिरिं आलंगो थाङै दङै मानो आरोनो नखौ खुं खालायनाय थांखुसुंसा लाय थांलाय मानो आहायखे ताबुक सिनि हाराव सुदुनो सफैखा काइतुनि सातक मानो नरै बरकनि रायदनो कतर खालायजाखा ताबुकनि मल काइतुनि ककनो नरै बरकनि ककनो तैयै टंथुगलायखा ताबुक अमाहाय खेनो टंलायखा हंखे बरक काहामरक टंलायनानै बेलाय दरङै फायसिनाय नगो फातारो लामो जेफ्रुफानो बिरमान निनि साको फाय सफायानो तामनिखे ननो बुथारबाय पायै बनो बुथारनायनो रमै चय रुआनो ननो बुथारनायसा बने बिहिक बोसातिलां थाङैनाय आलं बिसिंनि क्वार्टार थां दङैयानो नोंखेबा थैखा निनि बिहिक बोसाराबा किसामासा रां रोजागैनाय गोसां गोसां मा तंसिनाय माबो मा थैलां बोसायबो करिंलां ताबो मासाया मानंयाबो ओङै मातंलां काइतुनि रायदो हाके करै हामिया ता एरमाथों हनैनाय बो सातक मुं नांखे बुथारै मापायनाय हामियानो नरै खिबि सगै मारहनाय आबोनो काइतर नवानि थानि राव रायसामं रामचुकुनि तांसावो काइतर सामानि क तांसनिवो उफिला साजक फिका हामारि तामो हामारि नरक बसं एरदि हायुंगो कुप्लुं लाय तंलायदि बांलाय तंलायदि माल मातारक टक्सा तंमलिरक तै आदमनि बिसिंतै बसं एरमानि चला बोरै बज्र खे नारलायजाक आबरक जतनो काइतर सकमरै खिबिमानि नवानि बिसिंति खेताबो जे नवानि यागो बो सबै नारक मारक न तैने तेवैसा एरदि हनिसाव रायसामं रामचुकुनि तांसानिसिमि तांचिसनि वो परेखे जों तामुमान अरहाय हनै सैजाक दंगो तै काइतर नवाबाय बोसाज्ला संनो साखा आं नरक बाय नरकनि लगेव अंखरै फायनाय जत माल माता रकबाय नरकनि थिनांनि बसं रकबाय कक रोखा आं कक रोखा तै दैयुंबाय अ हायंनो सकमलिया काइतरनि स्माय काइतर साखा अमो ओंखा नरकबाय आनि कक रलायमानि मारि समुयो चंख्लें तै नुकजाकसिनाय आफ्रु आं नरकबाय कक रमानो मुइतो खलायनाय काइतर नवा न साखा अमोनो नरकबाय माल मातारक तक्सा तमलिरकनो आनि कक रमानि मारि काइतरनि दियारि जिसाइया साखा साल फायानो मांग्रुंबाय मेरासे थानसा खे थुलाय दंगाना केबो न चालायग्ला खाकसंलायसो गुआनो खाकसं मुं
tongmung sokphayana haihninai jisaya diari salango romni ramcharni tangni chiniyo pol saka tamni hingkhe joto takchengsi tabukbo waisabai gunjrilayei tongo sajagoi chengkha tabuk noani bosong rungtorni ongkhori phailayei tabuk hayung manang kuplung khe erlaijak borok bai toksatom le mal matarok bai tabuk kuplung ungjak kaitor erdi banglaidi hamlaidi chalaidi hi hamari remabai na tini aseglayu phiaba tabuk sini bororok tamung thangphi hamui ma tongkhe chai ma tongkhe masai manong tongthui ma tongkhe kaitono pogui thango haikhlai tomung sitrao thangnani laijak layo kisi sa masai manong tongkhakhe kanui ma tongkhakhe borok tei thiyaba theinai ba thiya hai ma tongjak layo जों काइटरनि बोखा गवानसकनानि जरा सफायखा काइटर सुबासि थंजो तनो